morning to all. Bodo News 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ BTCनि सानै दैदेनगिरिया मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लाबाय। 13 नं चिरां बियाबनि सानै BTC काउन्सिलर साइखां बसुमतारी आरो श्रीरामपुर बियाबनि सुजुल कुमार सिंहआ सनिबारखालि संबिजिरनि नेमखान्थि बादियै BTCनि मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लाहैयो। बे हाबाफारियाव BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाश दिपआ क'क्राझार गाहाय मावख' सोहोरनि साखाथियाव थानाय बड'फा नोगोराव थानाय बड'लेण्ड हादोरसायारि एसेम्बलि न'आव खुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मावफुं सोद्रोमा महरै साइखां बसुमतारी आरो सुजुल कुमार सिंहखौ मासि लायो आरो गोथारथि सहैयो। हाबाफारिनि जोबनायाव खौरांगिरिनि सिगाङाव BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुङो दि साइखां बसुमतारी आरो सुजुल कुमार सिंहखौ दिनै गोदानै BTCनि मावफुं आफादाव सोफानाय जाबाय। बिथाङा सानैखौबो बरायदोंमोन। प्रमद बर'आ बुङो दि बोसोरसे थाबावनाय समाव BTCनि मावफुं आफादाव आरोबाव मोननै गौथुम दाजाबदेरनायजों मावफुं आफादखौ गोख्रों खालामनो हागोन आरो खामानिखौ मोजाङै मावफुंनो हागोन। बिथाङा बुंदोंमोन दि थांनाय ब्रै बोसोराव स्मार्ट ग्रीन आरो हिंसा गैयै BTR दानायनि सिमांआ जाफुंसारबाय। BTRखौ 10थि फारिलाइनि गेजेराव साबसिन महरै सायख'नाय जादों। बे ओनसोलाव थांनाय 30 निफ्राय 40 बोसोराव थासारिफोरा मोजाङै मावफुंनो हायाखैमोन। नाथाय थांनाय 4 बोसोराव खामानिफोरा मोजाङै जाफुंसारबाय होनना बुंनानै प्रमद बर'आ बुंबावो दि 17 बोसोर BPFनि खुंथायाव जेबो नोजोर आरो मिशन गैयामोन। गुबुन फारसे BTCनि सानै मावफुं सोद्रोमा साइखां बसुमतारी आरो सुजुल कुमार सिंहआ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो BTCनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर'निसिम साबायखर बावो। BTCनि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर', बुंथिगिरि कातिराम बर', लेङाइ बुंथिगिरि अभिराम महानायक, लक सभानि MP जयन्त बसुमतारी, BTRनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो डक्टर नीलुत स्वर्गयारी आरो गोबां गेदेमा सुबुंफोरा समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। नैथि खौराङावनो दङ हिमन्त बिश्व शर्माया केबिनेटखौ फेहेरदों। 4 गोदान मन्थ्रिफोरा समायखिरा लाबाय। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया 4 गोदान मन्थ्रिफोरखौ लाफानानै 7 दिसेम्बर 2024 खालि आसामाव केबिनेटखौ फेहेरदों। बे फुवारनाया मन्थ्रि आफादखौ सा 20 सोद्रोमासिम बांहोयो। मोनसे मासि लांदां जानानै थायो, जायखौ थाबैनो आबुं खालामनाय जागोन होनना साननाय जादों। गोदानै हाबनाय मन्थ्रिफोर फारियै प्रशान्त भूषण, डिब्रुगड़ बियाबनि MLA कौशिक रय, लखिमपुर बियाबनि MLA कृष्णेन्दु पल, पाथारकान्दी बियाबनि MLA रुपेश ग्वाला, डुमडुमा बियाबनि MLA गिबि मन्थ्रि शर्माया बराक हायेननि मन्थ्रिफोरनि सिगांनि नुजाथियैखौ नोजोर होनानै ओनसोलारि थान्दैनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बे 4 मन्थ्रिफोरखौ सोफादेरनायनि थांखिया बे फारागथिखौ सुफुंनाय आरो गासै आसामाव जौगानायखौ दैदेननो थाखाय गौथुमनि गोहोखौ गोख्रों खालामनाय। जोंनि मन्थ्रि बिफानाव बराक हायेननिफ्राय जेबो थान्दैथि गैयामोन। दिनै जों 4 मन्थ्रिफोरखौ जोंनि आफादाव सोफादेरबाय। मोनसे मासिआ दासिमबो लांदां जानानै दं आरो फैबाय थानाय समाव बेखौ आबुं खालामनाय जागोन। आसामाव गोबां जौगालु हाबाफारिफोरा सोलिगासिनो दं। 4 मन्थ्रिफोरखौ सोफादेरनायजों लोगोसे मन्थ्रि आफादखौ गोख्रों खालामनाय जादों। गिबि मन्थ्रि शर्माया बेबायदि बुंनाय जादों। गोदान मन्थ्रिफोरा गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंजानाय मोनसे फोरबोआव समायखिरा लादोंमोन, जेराव गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरिफोर आरो दोलोनि दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। मोनसे मन्थ्रि मासिआ दासिमबो लांदां जानायलाय गुवार थान्दैथि आरो गोहोम गोनां खुंथायखौ रोखा खालामनो थाखाय आरोबाव फेहेरनायनि आसा दं होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जायो। थामथि खौराङावनो दङ GSB सिभिल देहा फाहामसालियाव 100 साननि TB फोजोबस्रांनाय हाबाफारि जागायदों। BTCनि सावस्रि आरो नखर अनसाय बिफाना GSB सिभिल देहा फाहामसालियाव 100 साननि हायुङारि जखा बेराम फोजोबस्रांनाय हाबाफारि NTIP खौ जिल्लायारि थाखोनि जागायनायजों जखा बेरामनि हेंथायै दावहायाव मोनसे माइल खुन्थिया गायसनदों। बे हाबाफारिया 2025 मायथाइसिमाव TBखौ फोजोबस्रांनो भारतनि रादायखौ दिन्थियो।
बे हाबाफारिखौ मानगोनां MP श्री जयन्त बसुमतारिया बेखेवदोंमोन, जाय चिरांनि गोथौ ओनसोलफोरनि थागिरिफोरनो बेसेन नाङै टिभि फाहामथाय आरो एक्स-रेजों लोगोसे बेराम नायबिजिरनाय सिबिथाय होनो थाखाय डिजाइन खालामजानाय मोनबानि खवर्ang मबाइल मेडिकेल इउनिटखौ फिरफिला दिन्थिनानै जागायजेनदोंमोन। मोनसे गोसो बोनो हानाय बुब्लियाव टिभि विजेता एबा टिभि चेम्पियन्स महरै फालिजानाय 60 बैसो जानाय टिभि थानायफोरखौ बेरामनिफ्राय बारग'नायाव बिथांमोननि साहस आरो थाद'नो हानाय गोहोनि थाखाय मान होनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव गोदान सन्देरनायखौ होबथानो थाखाय खामानि मावनाय समाव टिभि बेरामिफोरखौ हमदांनो आरो फाहामनायनि नाजानायखौ गोख्रोंसिन खालामनो नाजादों। गुबैयै लोरबां हारिफोरनि गेजेराव बे हाबाफारियाव बाहागो लानानै श्री बसुमतारिया हादोरनि टिभि उदां नोजोरखौ मोनफुंनायाव जथाय हाबाफारिनि गोनांथिनि सायाव गोसो होयो। 100 साननि NTIP-आ सावस्रि जोथोननि सौहैनाय आरो सांग्रांथिखौ बांहोनो समायखिरा लायो। गोनांथार सिबिथाइफोरखौ गोनांथि गोनां सुबुंफोर खाथियाव लाबोगोन होनना खौराङाव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि खौराङावनो दङ गसाइगावआव आयेन बेरेखा जौ लांनाय ट्राकजों लोगोसे सानै हमदों। गसाइगाव महकुमानि सिमुलतापुर पुलिसआ श्रीरामपुरनि साखाथियाव 1080 कार्टुन आयेन बेरेखा अरुणाचली जौ लाबोनाय गंसे ट्राकखौ हमनो हायो। खौरां मोननाय बादिब्ला गारिया अरुणाचल प्रदेशनिफ्राय दिल्ली फारसे थांगासिनो दंमोन, जेरै गिबि सोंथि सोंनायनि समाव ट्राक सालायगिरिया फोरमायदोंमोन। पुलिसआ ट्राक सालायग्रा आरो कनसाइनमेन्ट मेनेजार, जायनि मुंखौ मनोज कुमार आरो अर्जुन कुमार होनना मिथिनाय जादों, सानैबो हारियानानि पानीपतनि थागिरिमोन। बिबानगिरिफोरा फोथायो दि जब्द खालामजानाय जौआ रायजोनि सिमाफोराव सोलिबाय थानाय मोनसे गिदिर सिखाव फालांगि नेटवर्कनि बाहागो। बेरेखा बेसादनि फुंखा आरो थांखिजानाय थावनिखौ थि खालामनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 5थि खौराङावनो दङ जुलिनि दान्थे-बिदान्थेनि थाखाय बिमाखौ बुथारनायनि दायाव दिल्लीयाव 22 बोसोर बैसोनि लाइमोनखौ हमदों। दिल्ली पुलिसआ सनिबाराव फोरमायो दि सासे 22 बोसोर बैसोनि सुबुङा गावनि बिमाखौ गावनि मोजां मोननाय आइजोखौ हाबा खालामनो नेवसिनायाव उनाव बुथारनायनि दायाव खाजायो आरो बिखौ उनमोनथाइनिफ्राय बोखारनो हुमखि होयो। श्रावण मुंनि दायनिगिरिया गिबियाव नायबिजिरगिरिफोरखौ नंखाय लामायाव लांनो थाखाय बुथारनायखौ दाखाथि महरै दिन्थिनो नाजादोंमोन। बे जाथाया सुक्रुबारनि मोनायाव सोराङाव फैदोंमोन, जेब्ला श्रावणआ दिल्ली पुलिसनि कन्ट्रल रुमखौ फन खालामनानै फोरमायदोंमोन दि बिथांनि बिमा सुलोचनाया बुथारजादोंमोन। सोंनाय फिननायनि समाव पुलिसआ मिथिनो मोनो दि सानै फिसाज्लाफोरनि गेजेराव उन्दै श्रावणआ गावनि बिमाजों दुंहाव बाथ्रा दान्थेलायनायनि उनाव बे दायखौ मावदोंमोन। मावख'गिरिफोरा बुंदोंमोन दि श्रावणआ सासे आइजोखौ हाबा खालामनो लुबैदोंमोन, जायखौ बिथाङा गोबाव समनिफ्रायनो मिथियोमोन, नाथाय बिथांनि बिमाया सोमोन्दोखौ हेंथा होदोंमोन, बिथांखौ रायदोंमोन आरो जुदि बिथाङा बे आयदाखौ आवगायलाङो अब्ला बिथांखौ नखरनि सम्पथिनिफ्राय दानस'नो हुमखि होदोंमोन। गोसो बायनानै आरो रागा जोंनानै श्रावणआ अजद होनाय बादियै बुथारनायनि थांखिखौ लादोंमोन आरो बुथारदोंमोन, उनाव गावनि बिमानि खोन्दोंखौ बोखारना दाखाथिनि गोहोम खोख्लैदोंमोन। दायनिगिरिया आथिखालाव पुलिसनि आयत्ताव दं। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।